बर' बिजों फरायनायाव जेबो जेबो जेंना फैयाखै। ओमफ्राय बर' बिजोंखौ फरायना आं मोजांखौनो मोनदों। आफादखौ आं जोबोर साबायखर होनो सानो आरो आं बेखिनियावनो बेफोरबायसा बरायजाखांनानै आंनि माइन्दआबो बेलेग सोलायलांदों आरो माने। जेबो जेंना सोमजियाखै, थेवबो जाय आङो बिमा राव हारसा बिसोरो एसे बुंदोंमोन आरो सिगाङो उन्दैयाव आं जेब्ला बर' फरायसालियाव थांदोंमोन बेयाव एसे बुंदोंमोन, थेवबो आं जेबो माबा खालामाखैमोन आरो। मोजाङै थुलुंगा होनोमोन नों गुबुन हारिनि फरायसा जानानै मोजां फराय, इयुनाव नों मोजां साख्रि मोननो हागोन आरो न'खरखौबो मोजां सालायलांनो हागोन, मोजां गोसो होना फराय होननानै बोसोन होयोमोन। गुबुन हारि जानानैब्लाबो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ गोख्रोङै फरायनानै बिथांमोना उथ्रिसार जानो हादों। थारैनो बियो बर' माहारिनि थाखाय जोबोदनो गोग्गाथाव आरो बर'नि जे बिजों फोथांना लाखिनायाव बिथांमोना बिहोमा होदों। नंगौ, बे समाव आङो नोंथांमोननो जाय साथाम बर' बिजोंजों फरायनानै जे उथ्रिसार जानो हानाय गुन गोनां फरायसा बिथांमोनजों आं नैबे समाव बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांमोननो फोरमायगोन। बिथांमोननि मुङानो जादों धर्मेश्वर दास बिथां आरो बिजिता सरनिया आरो राजना मगर। बे समाव आं बिथांमोननिफ्राय माबायदि बिथांमोना बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसार जानो हादोंमोन आरो गावसोरनि रावखौ थामहिनबा बिथांमोना बर' फरायनायाव जेंनाफोर सोमजिखांदोंमोन नामा, बे समाव आङो बिनानावमोननिफ्राय फंबायमोननिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन। दा बिनानावखौ आं गिबियावनो कंग्रेसुलेसन होगोन। बे बिनानाव मेट्रिक आनजादखौ फरायथिनानै नैबे समाव नैबे उथ्रिसार जानो हादों। गोसोखौ माबायदि मोनदों बिनानाव? गोसोखौ गोजोननाय मोनदो, गोबां मोजाङानो मोनदो। दा सिगाङाव जिहेतु बर'जों फरायबाय, दा बर'जों फरायनायाव जेंनाफोर सोमजिदोंमोन नामा, जे बर' रायज्लायनायाव, बर' लिरनायाव? जेबो जेंना सोमजियाखै, थेवबो जाय आङो बिमा राव हारसा बिसोरो एसे बुंदोंमोन आरो सिगाङो उन्दैयाव आं जेब्ला बर' फरायसालियाव थांदोंमोन बेयाव एसे बुंदोंमोन, थेवबो आं जेबो माबा खालामाखैमोन आरो। माबे फरायसालिनिफ्राय फरायनाय बिनानावा? आं बाथौ आश्रम बरिमाखानिफ्राय। आइ आफामोना बोरैहाय थुलुंगा होदोंमोन नोंसोरनो जे फरायनो थाखाय? आइ आफाया गोबाङानो थुलुंगा होदों। जि नांगौ बेफोरखौ गासैखौबो आंखाल जानो होआखैमोन। बेफोरखौ थुलुंगा होदोंमोन, बिदिनो दावगालां होनना। मा जानो गोसो इयुनाव? दा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय, माबे स्ट्रिमाव फरायनो थाखाय आखायाव लादों? आं दा मेट्रिक आनजादखौ उथ्रिखांनायनि उनाव आं बरमा फाइन आर्ट एकाडेमियाव एडमिसन लादों। बेयाव आं साइन्स स्ट्रिमाव लादों। ओमफ्राय आं उनावहाय मेडिकेल लाइनाव थांना डक्टरफोर जाहैनो सानदों। दा बिनानावा जिहेथु जे गावनि जे सिमां बेखौ फोरमायबाय, दा गामिनि रायजो राजाफोरा जाखिनि फरायसालिफोराव थांनायाव फोरोंगिरिफोरा माबायदि फोरोङोमोन, माबायदि बिथांमोनखौ जोथोन लायोमोन? फोरोंगिरिफोरा गोबाङानो मोजाङै जोथोन लादोंमोन, उथ्रिसारनो थाखाय गोबाङानो नाजादोंमोन आरो बेबायदिनो गोबां नाजादोंमोन जोंनि फोरोंगिरिफोरा गोबां। दा एबसुआ दिनैनो नोंसोरखौ बरायबाय, मा बुंगोन एबसुखौ, दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा बुंगोन बे समाव? गोबां गोजोननाय थाबाय एबसु दख'रानिफ्राय। बेसेबां जौखोन्दो मोनदों? आं 66.16 मोनदों। लेटार मार्क मोनदोंमोन? लेटार बर्डआव दङ। बर'आव लेटार मोनदोंमोन। दा बिनानावा लेटार मार्क मोनसे मोनदों आरो नैबे समाव धर्मेश्वर दास फंबायजों रायज्लायगोन। दा जिहेथु नोंथांमोना जेनेबा फंबाया जे गुबुन जिहेथु हारिनि, थेवब्लाबो बर' बिजोंजों फरायनानै बेखिनियाव मोनबाय, मा बुंगोन बे समाव? आं बर' बिजों फरायनायाव जेबो जेंना फैयाखै। ओमफ्राय बर' बिजोंखौ फरायना आं मोजांखौनो मोनदों आरो जोंहा खाथियाव हारसा स्कुल गैयामोन। आरो आगोलाव थांनो खस्थ' जायोमोन ना, ओंखायनो आरो खाथिफोरावनो बर' स्कुल दंखायो नालाय, आब'मोनाबो बर' स्कुलावनो लादों। बेनिखायनो आंबो नोंसिनि आबौमोनाबो बर' फरायदोंमोन? बर' फरायदों आब'मोनाबो। ओमफ्राय बेनिखायनो आंबो बर' मिडियामाव लानाय जादों। बेसेबां जौखोन्दो मोननाय? आङो 70.5 जौखोन्दो मोनदों। लेटार मार्क? लेटार
दा जिहेतु नोंथांमोननियाव जिहेतु एसामिस बर' जिहेतु एसामिस फरायसालि बेवहाय गैया होनना बुंदोंमोन गामिनि मानसिफोरा मा बुङो बे समाव बर' फरायनायखौ मा होनना बुङो बिसोरो? आं जेबो खोनाफेराखै ओजा आगोलाव आबौमोनखौ मा होनदों इखौ आं मिथिथ'आ देसन आंखौ दा जेबो होनथ'वाखैमोन गामिफोरनियाबो मोजांखौ इयाव बर'आवनो फराय इयावनो मोजां जागोन ओरैनो होनना बुंदोंमोन आरो आं गामिफोरना मा फरायसालि बुङो? आंनि फरायसालिया सिखना बर' हाइ स्कुल। सिखना बर' हाइ स्कुल। आइ आफामोना माबायदि थुलुंगा होदोंमोन? आइ आफामोना मोजांखौनो थुलुंगा होदों जेन जेबो आंखाल जानो हायाखै दावगालां थिंबो धान्दा लानाङा सोबनाय जानाय लोंनाय बेफोरथि जेबो धान्दा लानाङा होनना बुंदों आरो बेफोरजों बुजायनानै बेफोरखौनो बिमा बिफानि बोसोनखौ लानानै बेखिनिसिम आं उथ्रिबाय आरो दा बेहाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरा मा फोरमायोमोन बै समाव नोंसोरखौ जिहेतु गुबुन हारिनिफ्राय बा गुबुन हारिनिफ्राय बर' बिजोङाव फरायबाय बर' बिजोंनि जे फरायसा फोरोंगिरिफोरा मा फोरमायोमोन? आगोलाव बर' बिजों माबा जोंनि फरायसालियाव सारमोना मोजांखौनो फोरोङोमोन जेन जोंनि फरायसालिया मोजां बेफोरखौ ओरै बुजायोमोन आरो फरायनो थुलुंगा होयोमोन। राव रायज्लायनायाव उसुबिदा जायो नामा जिहेतु दा बे राव रायज्लायनाय उसुबिदा जेबो उसुबिदा मोनाखै आं आगोलाव फरायनायनि गासैबो बर'मोन दा फरायनायफोराव बारा जेबो उसुबिदा जायाखै फरायनो। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बरायनाय जाबाय नोंसोरखौ नैबे बरायनायाव माबायदि मोनदों गोसोखौ? आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे दुलाराय फरायसा आफादखौ आं जोबोर साबायखर होनो सानो आरो आं बेखिनियावनो बेफोरबायसा बरायजाखांनानै आंनि माइन्दआबो बेलेग सोलायलांदों आरो माने गेदेर गोलाव आलासिफोर गोबां दङ बै आलासिफोरा दिनै बोसोन होगासिनो बेहाय बरायनानै नोंसोरखौ थुलुंगा आखाइ खबदों बे समाव गोसोखौ माबायदि मोनदों? बे समाव जोबोर गोजोननाय मोन्दों। फंबायानो जादोंमोन धर्मेश्वर दास गुबुन हारिनि जानानैब्ला बिथांमोना बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ बिथांमोना गोबां उथ्रिसार जादों। बे समाव आङो रसना मगर बिनानावजों रायज्लायगोन। दा जिहेतु बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हाबाय बिनानावा माबायदि मोनदों जे मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हाबाय माबायदि मोनदों? जोबोर मोजां मोनदों। माबे फरायसालिनिफ्राय? आङो फार्स्टआव UN एकाडेमि गणेशगुरियाव फरायदोंमोन थाखो UKG थाखो 9सिम आरो बिनि उनाव लोन्थिबारि फाख्रिबारि ME हाइ स्कुलाव थाखो 9आव फरायदों। बिनि उनाव दागंबारि BM हाइ स्कुलाव बोसोरनै फरायबाय आरो इयावनो थानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिदों। दा बेहाय फोरोंगिरिफोरा माबायदि थुलुंगा होयो? फोरोंगिरिनो मोजाङैनो थुलुंगा होयोमोन नों गुबुन हारिनि फरायसा जानानै मोजां फराय इयुनाव नों मोजां साख्रि मोननो हागोन आरो न'खरखौबो मोजां सालायलांनो हागोन मोजां गोसो होना फराय होननानै बोसोन होयोमोन। आइ आफामोना माबायदि थुलुंगा होदोंमोन? आइ आफामोनाबो होनोमोन फराय बेसे हायो एसे फराय जों मदद होगोन जेनिबो आंखाल खालामाखै आरो मा बियो बेखौनो होजोबोमोन। बेसेबां जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानाय? 65.33। पार्सेन्टेज माबा दंमोन नामा लेटार गैया। दा नों फैगौआव मा जानो गोसो जायो? इन्जिनियार जानो गोसो। माबे फरायसालियाव दा मुं थिसनखो? आङो तामुलपुर हाई सेकेन्डारियाव अनलाइन खालामदोंमोन मोनब्रै कलेजनि अबे मोनसेयाव मोनो नायनि। साइन्सआव खालामदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नोंसोरखौ बरायनाय जाबाय बेयाव गुबुन रावनिफ्रायबो गुबुन हारिनिफ्राय फैनानै बर' बिजोङाव फरायनायनि थाखाय थुलुंगा होबाय। दा बे समाव मा बुंगोन गेदेरमा सुबुंफोरबो दं बोसोन होगासिनो मा बुंगोन बे समाव? बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्रायनो जोबोर साबायखर बावो आरो जोबोर गोजोननायबो मोनदों आरो बिथांमोननिफ्राय अननाय मोननानै गामिनि सुबुंफोरा बादाफोर होदोंमोन नामा बे फरायनायाव बर' बिजों फरायनायाव? होआखैमोन गामिनि मानसिफोरा होनोमोन मोजां फराय नोंनि थाखाय मोजां बर' बिजोंजों फरायदों मोजाङैनो साख्रि मोनगोन बिदि।
बिथांमोनानो जादोंमोन जे गुबुन हारिनि राव जानानै बिथांमोना बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ मोजाङै मोजां उथ्रिसारनो हादों आरो बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनो लाबाय जे बर' बिजों थामहिनबा बर' बिजोंजों फरायनानैबो दे मेट्रिक आनजादखौ मोजाङै उथ्रिसारनो हायो। फंबाय बिनानावमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय आरो बिथांमोननि जे इयुनखौ मोजांखौ हास्थायनानै बड'लेण्ड गभमेन्टनिफ्राय नोंथांमोननो सिदाय फोरमायबाय। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।